खुलुमबाय खुलुमबाय गिबियावनो गासैखौबो जोंनि बैदिक क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय आरो गिबियावनो जोंनि इउटुब चेनेलखौ अनसायगिरि जोंनि गासै बिदा बिनानाव बिब' फंबाय गासैनिसिमबो जोंनि गोजोननाय आरो खर' गंग्लायनाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ गावनि राफोद आखाइजों सुजुनाय लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांबाय। सरकारनि माइरंखौ लानानै लिमारिक खन्थाइ दोंनैसो लिरनाय जादों आरो थारमाने माइरंखौ लानानै लिमारिक खन्थाइ लिरदों आरो खोनासंलांदो। दिनैनि 2025 मायथाइयाव 5 खालारनि मार्च दानाव बुहुमुखियाव माइरं होनाया केरासिन नांदेरनाय माइरङा केरासिनजों माथावनाय माइरंजों लाबोदेरदोंमोन जाहैबाय आरो रायजोखौ बुथारनायनिसो खैसार बिजेपि सरखारनाव बेखौ सानदों आरो मानसिफ्रा पाब्लिकफ्रा होनदों आरो थारमाने माइरं लाबोग्राफ्रा पाब्लिकफोरखौ बुथारजोबनोसै नामा केरासिन माबानानै बेफोरबायदि आरो बेखौ एसे आं खन्थाइनि रावजों लिरबाय आरो जाहाथे बयबो मिथिदों जोंनि सबन खाथानाल' होनदों नालाय दासो माइरं जाग्राफोर सरखारनि माइरं जाग्राफ्राबो एसे नांदेरना नांदेराखै बेखौ बुंबाय आरो नांबाय बेखौबो सानदों आरो सरकारा प्लास्टिकनि माइरं बानायबाय बेफोरखौ जों गावनो मेगनजों दा नुबाय आं माइरंखौ हाथाइजों अरनायदोंमोन आरो हाथाइजों अरोब्ला सेमथाथा जाबाय बिजेपि सरकारा प्लास्टिकखौ पाब्लिकखौ बुथारजोबनो सानबाय बेबायदि सानबाय आरो मोनजानाय नंलिया पाब्लिकफोरा मोजाङै सानदोंमोन रायजोफ्रा अनदों जोंखौ होननानै नाथाय सिङाव गुन अरबाय मामानि खर'आव एम्फौ नांबाय रायजोसो गारो नालाय बेखौ बुंबाय आं सानबाय थैजोबथों रायजोफ्रा जानो रोङा मावनानै जानो रोङो अलसिया पाब्लिकफ्रा थैजोबथोंसै होननानै सानदों नामा बिदि होननानै सानदों आरो माइरं जाग्रा मोनजानायफ्रा मावनो अलसिया जाबाय अलसिया जाबाय बेफोर खामानिया भारत सरकारनि गेलेनाय बिजेपि सरकारनि खैसारि देरहासारनाय थाइजौ गोमोना सिङाव गेसाव मामानि गोसो गोरबोआ बुस्राव पाब्लिकफोरनि जिउजोंसो हलि गेलेबाय बस्था आसाम सरकारनि माइरङा दैयाव सुयोब्ला गोजावखाङो प्लास्टिकआ सोरखौ नुनाय प्लास्टिकखौनो जानाय पाब्लिकखौ जुनार बायदि बाहायबाय बिजेपि सरकारा बाहायनायानो जाहैबाय प्लास्टिकनि माइरं होनायानो मामानि अननाय बेफोरनो जाबाय बिजेपि सरकारनि खैसार सानाय अमायासो जायो गुन्दै मोसौआसो लोङो रन्दै बिजेपि सरकारा खालामथारबाय रायजोखौ इनाय रायजोफ्रा पाब्लिकफ्रा रायो नालाय आंबो खन्थाइजों एसे होनबाय आरो अलसिया जाथारबाय नालाय पाब्लिकफ्राबो नोंसोर माबाखौ पाब्लिकखौ रायलायबाय आरो आंहाबो अलसिया जाथारबाय नालाय पाब्लिकफ्राबो ओरैनो मोनजानो लुबैयो अरायबो अलसियाथार जाबाय नालाय थगाय थसि जाग्रा मोनजायाबा बुज्लायग्रा बेखायनो थगायजाबाय मामाजों रायजोफ्राबो हिनजावफ्राबो दिनैबो थाङो टाउन सहराव गाबोनबो थाङो सरकारि अफिसाव अरुणदयनि स्किम एग्रिकालसारनि स्किम थाङै लाथिख' जालाङो राङा भेनिटि बेगाव हिनजावफ्रा आयौ दिनैबो थाङो साइकेल लानानै एकदम गाबोनबो थाङो दिनैबो अरुणदयनि गाबोनबो एग्रिकालसारनि खबर लानायावनो ओइ माइरं जानो माइरं बायनो फैसा लानायाबो लाथिख' जाबाय राङा गारि गाखोबायनानैनो साहा लोंहैबाय होननानैनो बिटिआर सरकारनि रायजो खुंनाया बांसिन जाबाय गावजों गाव मेगन सालायनाया साख्रियाबो लाथिख' पाब्लिकफ्रा साथिख' बेनो नामा राजखान्थिगिरिफोरनि दैदेननाया सिगां मोनाखैमोन नालाय होनदों आरो नै बर'फोर आसाम सरकारजों थगायजाबाय था गावजों गाव आखाइ गोजा मावबाय था मामानि खुगायाव मिनिनाय गोसोजों हारां खुरनाय दानिया देखायो मामाया बर'फोरखौ मेगन गोजा माने हिंसा आरो मेगन गोजा माने हिंसा जाहैबाय रागा जोंनाय
मामाया साननाय बर'फोरखौ फोजोबनो देग्लायनि भटआव BJPखौल' देरहाहोनो खुगाजों गोदै लेक्सार खालामगोन बर'खौ फामसार नाथाय साननो रोङाखैसै दि बर'फ्रा गावखौनो माखासे बर' लिडारफ्रा बिनि खैसार साननायखौ साननो रोङाखै बेखौ बुंदों आरो बर' हारिया गोदोनि मावलांनाय जारिमिन गैलिया बर'फ्रा थैलांगोन ना थांगोन बेखौबो साननो रोंलिया गावनि उदैखौल' सानबाय माहाजोन जानो आथुर जाबाय बर'फोरा मोजां जोलैनि लिडार गैमारलिया थारमाने गाव गावनि उदैखौल' साननाय गाव गावखौल' माहाजोन जानो आथुर जादों आरो बेखौ सानदों आरो माने बर' गावनि हारियादि बबे लामाजों जालांदों बबेबाजों खैसार सालांदों सोर खैसार सादों बबेजों फोजोबलांनो नागिरदों बेखौ साननो रोङाखै माखासे बर' लिडारा गावनि माहाजोन एना एनिया नांलाय दिनैसिमबो खौसे गैया खैसार सागासिनो गलामबोहोबाय थादों गावनि हायावनो गाव जोङो दाहोना जानांदों रुवाथि जानांदों बेखौ बुंदों आरो दा नै पर्बत जराव एफेक्सन खालामबाय थानाया दा जोङो बर' हारिया गोदोनिफ्रायनो आबै आबौनिफ्रायनो थाबोबाय रायजो जाबोबाय आजि 50 बोसोर 60 बोसोर 70 बोसोर यानि 100 बोसोरानो जाबाय दा दिनैसो फैयै फैयै ओइ दा कम्पानिया लानोसो जाहैबाय कम्पानिनो फाननो जाहैबाय आरो बेखौ मोनसे इन्डास्ट्रि दिहुननोसो जाहैबाय साननायालाय मोजाङानोमोन थारमाने जोङो गुजरात चेन्नाइ मेघालयआव थांनानै जेन'बा खामानि मावहैनाङो खस्थ' खालामहैनाङो जोंनि आसामावबो जों इन्डास्ट्रि थायोब्ला जोंनि बे हारियानो बे जायगानि मानसियानो जोङो मावनानै मोनजागोन बेवहाय जोङो जारुवालानिफ्राय लानानै गोनां गैयिफ्राबो रोङैफ्राबो एसे जारुवालानिफ्राय लानानै एसे खामानि मोनगोन फिसा फिसौ सुखिदार लानानै बेफोरबायदिखौ सानदोंमोन आरो खायफा गोरोंफ्रा आरो दा आरो थागिबि रायजो राजाफ्रा आरो खारनानै बबाव थाहैनो जोंनि बर' हारिया बांसिनानो दुखुथिया जोङो मावनानैल' जानो रोंगौ बेलेग खामानि जोङो आरजिनो रोङा बेखौ होनदों आरो माने बेखौ गावनि न' बां हा हुखौ माने गारनानै खारनाङालासिनो जोङो बे माबाखौ इन्डास्ट्रिखौ जुदि मोनोब्ला मोजां जागौमोन बेबायदि मोननांगौ आरो जों मोननांगौमोन गावनि जोंनि गारनानैथ' बबेयाव जोंनि बर' लिडारनिफ्रायबो एसे गोरोन्थिया दङ खावाङा गंसेल' दामबा बुङा गंनै दामब्लासो बुङो थारमाने मानसि थायैनि सिगां ब्लक खालामनानै दोनखानांगौ बे जायगायाव जोङो इन्डास्ट्रि खालामगोन बेवहाय जों मानसि सोआ बिदि होननानै जेरावनो ब्लक खालामनानै दोनखानांगौ आरो अब्ला थारमाने दावरावबो जाया खायजिया जालाङा दा मानसि थानायनि उनावसो होखारनो एफेक्सन खालामोबा गन्दगल जाहैयो दा गथ' गथाय लानानै बबाव थाहैनो बबाव जाहैनो दा बर'फ्राथ' जेरावबो होखारजानाय गोदोबो नागाफोरजों होखारजाबाय बबावबा होखारजाबाय बेफोरबायदि आरो दा आरो होखारजानाया जोबनो गैया गुवाहाटियावबो थाबाय असमियाफोरजों होखारजाहरलायबाय थानोनो जायगा गैया आरो दानो भुटानाव थाहैबाबो गंगारफोरजों होखारजागोन थानोनो जायगा गैया बेफोरबायदि जाहैदों आरो बेखौनो बुंदों आरो एसे बेखौ एसे लिरबाय आरो दिनै जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ जिनैथि खोन्दोनि सरकारनि माइरंखौ लानानै लिमारिक खन्थाइ सुजुदों बिथाङा आथिखालावथ' बयबो नुनो मोनो नङा होमबा जेनेबा सरकारनि माइरं मोनगोन होननानै बेखौनो जों नेनानै थायो गोबाङानो आबाद मावनायखौनो गारलायलायबाय नङा होमबा खामला हाजिराखौबो मावनो गारगलायबायसो हाजिरा नागिरब्ला मोनला माने सरकारनिफ्रायनो माइरङा मोनखायो सासेयाव फारलासे दाख्लैथ' फारला थोनानै मास मोनथामनि होखादोंना फारलासे खरे साबा मानसि थायोबा बेसेबां मोनो थाम सानजाबा 15 फारला मोनखाबाय अलसिया जाफ्रामजोब्बाय आरो आबादारिफ्राबो आबाद मावला आबादारिफ्राबो आबाद मावला बेखौनो एसे सोंखारिनायजों लोगोसे लिरबाय सरकारनि माइरंखौ लानानै ओमफ्राय दा जोङो नुनो मोनबाय एबा मिथिनो मोनबाय दा सरकारनि माइरंआवनो माने प्लास्टिक गोजानो ना होमबा बे प्लास्टिकखौनो जों दा जानांसिगोन खामानि दामानि मावनो बानायफोरा ना होमबा बेखौनो जोङो माने सरकारखौ लामा नायाबालासिनो गाव गावनो मावै दाङै गावनि आखाइजों मावनानै जायोबा साबसिन जायो गावनि जि एसे हा दङ बेखौनो जोङो मावनानै जायोब्ला बेखौनो नैबे खन्थाइनि गेजेरजों बिथाङा एसे फोरमायबाय आरोना
जों आरो भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै जोबनायाव गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय